हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायहरलायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो लटिफ क्रिएशन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे फैनो गोनां अफिसियेल मिउजिक भिडिअ जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों माब्लादि गोसारखो। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बिथां लटिफ लोगोसे मिस्टी रय। मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि रिमाल दैमारि लोगोसे पुर्णिमा बर'। करिय'ग्राफखौ खालामदों रोमै बसुमतारी। लिरिक्सनखौ खालामदों बिथां लटिफ भाई। डिअपि एडिटिंखौ खालामदों बिथां लटिफ भाईआनो। लोगोफोर, बे फैनो गोनां आबुं मोनसे माब्लादि गोसारखो आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअखौ सोर सोर नोंथांमोना नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो लटिफ क्रिएशन चेनेलाव थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। बे मिउजिक भिडिअनि टिजार भिडिअखौ बावैसो रिलिज खालामनानै होबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना बेनि टिजार भिडिअखौ नायालासिनो थादोंब्ला लटिफ क्रिएशन चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो आरो बेनि फुल मिउजिक भिडिअखौ बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो। नेक्स्ट आपडेटआव दङ फैला जे बरगयारी बेनारनिफ्रायबो दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ। जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों फैमालसो जागोन नामा। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों फैला जे बरगयारी, मेन्देला ब्रह्म, जयन्त बसुमतारी, सोमावसार बसुमतारी, उत्तम बर'। मेथाइखौ रोजाबदों लैथोमा मोसाहारि। लिरिक्स टुनखौ होदों फैला जे बरगयारी। मिउजिकखौ खालामदों लैथोमा मोसाहारि। डिअपि एडिटिंखौ खालामदों नायस्रां गयारी। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौबो दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला फैला जे बरगयारी चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। बे मिउजिक भिडिअआ एबारनि फैनो गोनां फैला MCLA मुंनि आबुं मोनसे बर' सावथुननि अफिसियेल मिउजिक भिडिअ। दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअ नायालासिनो थादोंब्ला फैला जे बरगयारी चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों। बे मिउजिक भिडिअखौ बयबो नायनानै अनसायदों मानोना बे मिउजिक भिडिअआ बे फैनो गोनां फैला MCLA मुंनि आबुं मोनसे बर' सावथुननि अफिसियेल मिउजिक भिडिअ। बे बर' सावथुनखौबो सोर सोर नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। आंबो जोबोद नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दंखायो मानोना बिथां फैला जे बरगयारीनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायफ्राथ' जोबोरैनो मोजां जाखायो। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।